आच्छा सार जोंनि BKWSU हा दायो जों मिथिनाय बायदिब्ला मोन 36 डिपार्टमेन्ट दं बेनिफ्राय जोङो बर' गामि हिसाबै डेभेलपमेन्ट जानोबा बे मोन 34 डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो स्किम लाबोनो हागोन ना हाया नोंथांमोननि नाजानायनि गेजेरजों दायो जों मिथिनो नोंथाङा जोंनि मरिगाव जिल्लानि UBPनि आफादगिरि नोंथांमोननि थ्रुदि आरो नाजानायनि गेजेरजों बे मोनफ्रोम डिपार्टमेन्टनिफ्राय जों स्किम लाबोनो हागोन ना हाया गिबियावनो 24 प्राइम टाइम 24 हेडलाइन जि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम साबायखर थाबाय जोंनि BKWC बर' कसारि उन्नयन जितु परिषद ना बेवहाय जोंहा 36 डिपार्टमेन्ट दं आरो बे डिपार्टमेन्ट हिसाबैनो दिनै जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जायतु गोदान बडि दानाय जाबाय बे बडिहा दा जोबोर EM हिसाबै 14 जन EM जोबोरा सायख' जाबाय बे 14 जन EM नि गेजेराव जों दिनै बिबानफोरखौ राननाय जादों आरो बेबायदियै जोंनि मरिगाव जिल्लायावहा जोंनि सासे EM मोननाय जादों बिथाङा जाबाय मुस्रि मथुरा बसुमतारी बिथाङा भेटेनारि आरो माने समबाय कपारेटिभ माने मा आरो कपारेटिभ ससाइटि दा बेबायदियै जों एसे आसा खालामनो हायो जे जोंनि आसलते BTRनि बा BTCनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि इसु माने डेभेलप जागोन ना जों दा मोनसे साननो हायो आरो दा गभर्नमेन्टआ हयथ' बेवहा बाजेट सासेल' बाजेटखौ हमनानै थाखा फैसा जुदि काउन्सिलाव होयोबा हयथ' जोंफोरनि दा जायफोर बिबानगिरिफोरा डिपार्टमेन्ट जायफोरा मोनदों बिथांमोना गाव गावनि डिपार्टमेन्टखौ मोजाङै सामलायनानै बै जिल्लायावनो जोंनि BKWSनि आन्दाराव थानाय 22 जिल्ला बे 22 जिल्लानि बै जिल्लायावनो डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामजागोन बेखौ आसा फारियो दा बेयाव बुंनो थांनाय हिसाबै 36 जुदि जितु माने जोंनि डिपार्टमेन्ट बे 36 डिपार्टमेन्टनि बयखौबो जोंनि माने काउन्सिलहा बाहायजागोन होननानै जों आसा खालामो मानो होनबा जोंनि EMफोरा जायफोरा दिनै बिबान मोनदों बिथांमोना बहुद समनिफ्रायनो बड'लेण्ड नागिरनायनिफ्राय BTC मोननायनि उनाव BTCनि जाफोर राजनितिक हान्जाफोर दंमोन आन्सलिक हान्जा हिसाबै बिसोरनि लोगोहा लोब्बा थानानै खामानिफोर मावबोदों आरो हारिनि गांनाय उखैनायफोरखौ दाबि दुबा खालामनानै फायदो थिग बेबायदि हिसाबै जोंनि दैदेनगिरिफोरा बिबानगिरिफोरा हयथ' एक्सपिरियेन्सफोरा दङ बेखायनो जों आसा फारियो जे जोंनि बिबानगिरिफोरा बे खामानिफोरखौ पुरा मते माने इमप्लिमेन्ट खालामनो हागोन आरो मोनसे सार बे BKWSU हा पन्सायत डिपार्टमेन्ट दं बे पन्सायत डिपार्टमेन्टनि थ्रुदि जोंनि गैजारोङै बर' न'खरफोरनो जेरैबायदि सेन्ट्रेलनि ID गोनां बेवहाय न' बां होयो थिग बेबायदि जोंनि बे BKWSनिफ्राय होनो हागोन नामा बेबो मोनसे मोजां सोंथि गभर्नमेन्टआ आसाम सरकारा जेरैबायदि माने प्रधान मन्त्रि माने आबास गृह योजना जितु दङ आरो थिग बेवहा होनाय बायदि जोंफोरनि माने काउन्सिलाबो बिखौ पुजि हमनानै बनायबा माने बनाय जागोन आरो बिखौ जों नायनानै जोंनि गोग्लैसोना थानाय माखासे जोंनि हारिनि माने
मा होनना बुङो परियालफोर माने माबा न'खरफोर दङ बे न'खरफोरनो राननानै होनो हागोन आरो न' बांखौ लुना होनो हागोन होननानै आसा फारियो आरो जायफोरानोखि आइडि गैया आरो बे सेन्ट्रेल दा बे आइडिनि खेथ्रआवहा थारमाने गभर्नमेन्टनि जितु आइडि दं माने माबानि आसाम गभर्नमेन्टनि माबाहा आइडि बे आइडिखौ नायोबा जों बे आइडि थानायफोरखौबो माबानो हायो जिहेतुके गैजा रोङिफोरनि कारनैनो आइडिया दंखायो बिखौ लानानैबो जोंफोरनि काउन्सिलावनो बिखौ आइडि थानाय गोनांफोरनो होजागोन नङाबा जोंफोरनि काउन्सिलनि माने मा होनो बडिया जनानै बिखौ सिद्धान्त खालामनानै हयथ' गैजा सोरबा जुदि थालांदोंबाबो बिसोरनो होनो हानाय बेबस्था खालामनो हागोन होननानै आसा फारियो आरो आदसा सार नोंथाङा बे काउन्सिलनि जेसेबां डिपार्टमेन्ट दं बेफोरखौ गासै जोंनि 22 जिल्लायाव साक्सेसफुल जाफुंगोन होनना आसा फारियो गिबियावनो प्राइम 24 निउस लाइन्सनि मावथिगिरिजों लोगोसे नोंथांनिसिम साबायखर थाबाय दा नोंथांनि जिथु सोंथि बे सोंथियाव जोङो आसा फारियो दा जों बर' हारिया बर' बिजोंनि फ्राय हमना बर' बिजों रमान्स हांखो बर' राव उदय आसल डिभाइड आसाम 50-50 सोमावनाय हमनानै दिनैसिम जेसेबां जोंनि बर' हारिनि जिउ गोमालांबाय बिथांमोना सोरगोबासि जानानै बर' हारिखौ एसे नायहरदों होननानै एसे बोर सानस्रिदों होननानै आं सानो दा एसेबां गोलाव समनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्राय बायदिसिना दैदेनगिरि ओंखारलांबाय आरो जोंनि साननाय आरो थानाय जानाय लोंनाय बेफोर सब सोलाय सोल' जाबोदों दा जों बेखौ साननो हायो दाखालि बावैसो जोंनि BKWC याव डिपार्टमेन्टफोरखौ राननाय जादों बे राननाय बेलायाव जोंनि दैदेनगिरिफोरा बे डिपार्टमेन्टफोरखौ मोजाङै मावफुंलांनो हागोन होननानै आं सानो आरो बिथांमोना एसे गोहोगोरा होननानै आं सानदों आं बिथांमोननिसिम माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेसुलेसन होदों बिथांमोना मावलांनो हागोन आरो जोंबो बिथांमोनजों सहयोग होनानै रायजोनि बेफोर गांनाय उखैनाय बायदिसिना जेफोर आंखाल दं बे आंखालफोरखौ जों सुफुंलांनो हागोन होननानै जों सानो दाबायदियाव जोंनि बे 22 जिल्लायाव माबायदि डेभेलपमेन्टनिया गोनांसिनथार जानानै दं बा माबायदि डेभेलपमेन्टखौ गोनांसिन होननानै सानना लायो नोंथां जोंनि समस्या होनना बुङोब्ला जोंनि राजनैतिक जिथु समस्या बेबो जोबबोदों दा जोंहा मेनलि दङ सोलोंथाइ समस्या आरो अर्थनैतिक समस्या रांखावरि समस्या बेनि गेजेराव आरोबाव जोंहा समस्याफ्रा दङ जेनेबा फरेस्ट एरियाफ्राव जोंनि बर' हारिनि मानसिफ्रा सुबुंफोरा दाबो जे हानि बेलायाव जेबो सरकारनिफ्राय माबा मोनाखै पट्टा बायदि मोनाखै बेफोर समस्या दं आरो बायदिसिना जिल्ला दङ जेने मरिगाव जिल्ला बायदियाव दैज्लांनि समस्या दं दैबाना बे गराखहनिया दा बे गराखहनिया जानायाव जोंनि बर' गामिफ्रा गावनि गामिखौ गारनानै गावनि दुब्लि गारनानै गुबुन जिल्लायाव बा बायदि बायदि जायगायाव गामि खुंनो नांगौ जाहैदों जोंनि नगाव जिल्लायावबो बिदि गामि मोननै जाहैदों जों बिथांमोनजों रायज्लायगासिनो दङ लोगो मोनज्लायो
बिथांमोना बे मोननै गामियावबो एसे हा पट्टा मोननो हानाय मोनसे सुबिदा जाबाय आरो मोनसे गामिया मोनाखै दासिम थ' बेफोरबायदि समस्याया दङ आरो बे समस्याफोरखौ सुफुंनो थाखायथ' समबो लागोन लासै लासै जालांगोन होननानै जों आसा खालामो। आच्चा सार नोंथांमोननि इउपिपिआवहा मोनगु दाबि दङमोन नङा होनबा बिनिफ्राय मोनसेया दिनै जाफुंसारबाय होनना बयबो रायजो राजाया मिथि मोनो आरो जोबोद गोजोननायबो मोनदों। बेवहायनो नोंथांमोननि मोनसे दाबि दङमोन बड' रेजिमेन्ट एस ए नागा रेजिमेन्ट नागा रेजिमेन्ट बायदि मोनसे बर'फोरहाबो आलादायै बड' रेजिमेन्टनि मोनसे दाबि दङमोन नोंथांमोननि नाथाय बेवहाय जों मैया दाखालि निउसाव मोनदों बड' रेजिमेन्ट जाला दायो एक्स एनडिए बि प्लास बड' इउथ बिथांमोनखौ लानानै पेरामिलिटारि हेमन्त कान्त ब्रह्म बिथां कामान्डेन्ट CSFनि बिथाङा माने प्रेस मिट होदो बेवहाय नोंथांमोना गोजोननाय दंना गैया? बेवहाय जोंहा 100% गोजोननाय दं बिथांनिसिम साबायखर थाबाय बिथाङा फोसावनायखौ जोंनि भारतबर्षआव बायदि बायदि हारिनि नामाव रेजिमेन्ट दं जेरै आसाम रेजिमेन्ट नागा रेजिमेन्ट गुरखा रेजिमेन्ट ओरैबायदि बायदिसिना रेजिमेन्ट दं जोंनि आफादाबो खौसेथि बर' सुबुं आफादा बर' रेजिमेन्ट दानांगौ होननानै जोङो दाबि बोदोंमोन नाथाय बेयो एसेबां गुरुन नङा बे बहुत गोब्राब थेवब्लाबो पारामिलिटारि होनब्ला थ' आर्म फर्सेसखौ गारनानै जेरै CRPF SSB CISF ओरैबायदि फर्स दं बेफोरखौ पारामिलिटारि होनना बुङो आरो बेवहाय जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय मेइनलि बर'नि गेजेरनिफ्राय रिक्रुटमेन्ट जागोन होननानै बिथां ब्रह्मआ फोसावदों आरो बेखौ जों बिराद जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों बेवहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जायफोर जुग्ग बे जुग्ग सेंग्रा सिख्लाफ्रा रिक्रुटमेन्ट मोनगोन होननानै जों आसा खालामो। गोजोननाय थाबाय। थेंक इउ।